जोबथारनांगौ नै ओरै बानायलांगासिनो दङ दंफां दिफुल' दंमोनलै मालाय बिराद आप नै थाबायनोनो हाख'लाया एसे मानायखाय नायलांनि र' मालाय बेयावबो दंफां हाना दोनबावदोंसो नै नुवाखै अ माय गड गोजौथार लामायाबो बेयाव जोबथाबाय बेनिफ्राय बनायबावगोन आरोना अरुणाचल जोंनि बड'लेण्डआव बा फुवा नुलायदों बेयावनो जोबथाबाय बेनिफ्राय थांबावगोन आरो थांनायालाय अ माय गड मेंबालै बेनिफ्राय गैथ'ला बेयाव लास्ट बेनिफ्राय बनायलांबावगोन गैला लामा गैला बेनिफ्राय मालायनि माइरंखौ आसाखि माथो हायाव नाहरब्रा खनसे हाजोनि खनसे नाहर आरो आंबो फैदोंमोन होननायनि सिन्था थादों बेयावबो दंफां स्टप आरो माल स्टप खालामबावबाय नै इयाव हागोन हाला दावसे आं दहायनो गिदिरनो सिमोन मोखां गोजा गोजा जाबाय दावसेयाव होनो बिसोरो दंफांफोरखौ नायाबा मारै बेयावसो माने र' होनदों आरो ना माथो दाखो दागाखौ नुबाय बोरै जाखो होबाय जारला केम मोनबाय नै केम दंफां हाग्राफोरनि केम होबाय जोंना गारिया ओइनो लोदा बा बिमाना बेयाव मानसिखौ नाख्लायलायदों थाथ'बाय इयाव गारिया नै दाना थांसिगोन जंगलिया लामा होबाय लामायाबो देन्जार खस्थ' नै गोलैगोनासो फाग्ला लामाया बिदि जायो होबाय नै खोब लामाया मोजां ओरैबा बहा थांखो ओरै थांबाय खेमा जेरावबो दंफां हानायल' नुयोलै माथो नै खेमखौ नुहुरहांबाय र' होबाय माब्रै आइया दैया नै सरकारि दैखर ना दे रामलाय मोनसे खोन्थानि होबाय केम मोनफैबाय दासो केम फैफिनगासिनो दं मोनफैबाय गाबज्रिहर माब्रै मोनदों माथो सिन्था खर' गाज्रिसो मोनलाय लांबायलां थांसै सेसलै होनबालाय गैला थांसै गोसो जाबाय माथो